खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव दा नैबे समाव आं नोंथांमोननो मोनसे खौरां होनो सिगांदों बे आसाम आयेन आफादनि लांगोना मोखाङाव आङो बावैसो जानानै थांनाय उफ्रा बिसायख'थियाव 34 नं सिडली उफ्रा बिसायख'थिनिफ्राय इउपिपिएल हानजानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहाबोनो हादोंमोन। बिथाङा दिनै एमएलए जानायनि उनावहाय नैबे आसाम आयेन आफादनि दरखङाव गिबियै आगान होजेनफैदों। दा आं बे समावहाय नैबे सिडली बियाबनि गोदानै सायख'जानाय एमएलए बिथांनिफ्राय फंनैसो खोथा मिथिना लागोन। सारा बावैसो जालांनाय उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल हानजानिफ्राय देरहाबोनो हाबाय। दिनै एमएलए महरै नोंथाङा नैबे आसाम आयेन आफादाव गोदानै आगान होजेनफैबाय। थारैनो गोसोआव माबायदि मोनदों नोंथाङा? थांनाय 23 तारिखआवथ' आंथ' मित्र जथनि जिहेतु आं बिजाथि इउपिपिएल आरो एजिपि बिजेपि बिनिनो आं मित्र जथनि केन्डिडेटमोन आरो बियो 23 तारिख थांनाय 23 तारिखआव आं रिजाल्ट मोननानै देरहासार जाबाय। दा देरहासार जाखांनायनि उनाव दिनैनि बे आसाम आयेन आफादाव माखासे माने फर्मेलिटिस दङ, माखासे अफिसियेल खामानिफोर दङ। बेखौ मावनो थाखाय आं आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांखौ आं दिनै लोगो हमदों आरो बिथांजों माखासे नांगौखिनि जिनिखि बाथ्रा बे बाथ्राखौ जों सावरायदों आरो बिथाङा माखासे आंखौ माखासे साजेसन होदों आरो बे बिथांनि साजेसन मथे दिनै माखासे जिनिखि फर्मेलिटिस बे फर्मेलिटिसआ दिनै जानानै थांगासिनो दङ। माखासे खामानिया कमप्लिट जाबाय आरो माखासेया एसे दंबावो, बेखौ गाबोन कमप्लिट जागोन होननानै अफिसियेल बिथांमोनहा माने आं फोरमायदों। समायखिरा लामाया माबा जालांबाय? समायखिराया दहाय आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा गाबोन बेलासिनि 4टा बाजियाव समायखिरा लानाय हाबाफारिया जाफुंगोन। बेनिखायनो बिनि आवगाय समावनो नुजाफैनो थाखाय आंजों लोगोसे आंनि दोलोनि वार्कारफोर मित्र जथनि वार्कारफोर बिथांमोनखौ माने लानानै दोलो नोगोरै फैनो खावलायदों बिथाङा। दा बेनिखायनो आं बिथांनिसिम साबायखर बावो, मानो होनोबा बिथाङा दिनै दोलो नोगोरै फैनानै गावनि स्ट्रेंथखौ दिन्थिफैनांगौ होननानै आंखौ बुंदों। दा नंखायनो आंबो साननानै दङ दा दसे उनावनो आं बङाइगाव फारसे सिडली फारसे थांफिनसिगोन आरो थांफिननानै जोंनि जेरैखि नेताफोर दङ दैदेनगिरिफोर दं बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों जाय फैनांगौ बिथांमोनखौ लाबोनाय जागोन। दा नोंथाङा उफ्रा बिसायख'थियाव एस एमएलए देरहाबोबाय, गाबोनहाय समायखिरा लानाय हाबाफारि जागोन। एस एमएलए नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन? दाथ' गोबां माने खामानि मावबावनांगौ दङ। सिडली समस्टिया गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै दङ। सिगाङाव मानगोनां एमएलए जयन्त बसुमतारी देरहाखांनायनि आवगायाव गोबां एमएलएफोर जाबाय, एमएलएफोर जानानै थांदों। बिथांमोनहा जेरैबायदि मावनांगौमोन बिथांमोनहा नांगौ रोखोमै रायजो बिथांमोना मावनो हायाखैमोन। नाथाय दा जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलए जानायनि उनाव देरहासार जानायनि उनाव बिथाङा जथेस्थ' मावनो गोनां खामानिफोरखौ मावदों। दा होनब्लाबो खम समनि गेजेराव बिथाङा मावनो मोननायलाय नांगौखिनिफोरखौ आरोबाव मावनांगौमोन। बिथाङा समखौ मोनस्लाबाखिसै, बिथाङा मावनो थांखिम जाबायमोन। नाथाय दा बे आद्रा थानाय खामानिफोर दङ। गोबां माने जोंना रड्स एन्ड कमिउनिकेसना एसे बारा मोजां नङा, कानेक्टिभिटि खालामनांगौ। मोनब्रैसो दैसानि सायाव गोबां खालामनांगौ, बे प्रायरिटि खालामनांगौ आरो बेजों लोगोसे दै खुरख'नाय बेनि अनगायैबो गोबां माने फिसा फिसौ खामानिफोर दङ। बेखौ लकेलिटि बा लकेलनि रायजोफोरजों रायज्लायनानै उननि बेलायाव मावलांनाय जागोन होननानै आं गोसोआव सानना दङ। गोजोननाय थाबाय। जोंजों बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो गोदान एमएलए बिथाङा जोंजों बेखिनि बाथ्राखौ सिडलीनि रायजो राजाफोरनो मिथिहोनायनि थाखाय दा समनि रादाब नायगिरिफोरनिसिम बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।